Hello लोगोफोर 14 August 7 PM 14 August 7 PM आव आं मोनसे भिडिअ लाना फैगासिनो बुङै फाइनाली दिनै बे समा सफैबाय स' नोंथांमोननि सिगाङाव आं बोरैनो बे डेटनि एनाउन्समेन्ट खालामबाय थायाखैमोन दिनैनि भिडिअ नोंथांमोना माने ओरैबायदि इम्पोर्टेन्ट फेक्ट्सनि बारै मिन्थिगोन नंगुबै खोथा माने जोंनि इन्डियाया दासिमबो इंलेन्डनो टेक्स पे खालामबाय थानांगौ दासिमबो जोंनि हादरा मोजाङै फुरायै उदांस्रि जाजोबाखै स' बेफोरनि खोथाखौ नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ मिन्थिनानै मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायजोब जेबो बुंला डाइरेक्ट भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर गिबियावनो पाकिस्ताननि उदांस्रि साननि थाखाय मोजां हामलायनाय आरो लोगोसेनो जोंनि इन्डियानि भारत हादरनि उदांस्रि साननि थाखायबो बयनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरग्रोनाय जाखाबाय मानोखि आं गाबोन 15 आगस्टआव भिडिअ लानानै फैया स' दिनैनो आं मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर जोङो पाकिस्तानाथ' माने जोंनि इन्डिया हादरनि बयनिख्रुइबो देरसिन एनिमि दुश्मन जायखौ होनो बेखौनो बुंनो हायो नङा होमब्ला दानि समाव नाथाय 70-80 बोसोरसो सिगां बे पाकिस्ताननि अनगायैथ' जोंनि हादराबो उदांस्रि जानाया माने पसिबल नङामोन जानो हाथावना नङामोन मानोना जोंना बयनि खायसे गिदिर सुबुं बेफोर उदांस्रियाव जाय सोमावसारदोंमोन बेफोरथ' पाकिस्तानाव जोनोम जानाय नोंथांमोना मिथिगौना मिथिया आं खिन्थानोसै भगत सिंहाबो पाकिस्तानाव जोनोम जानायसोमोन आरो लाला राजपत राय बिथांनि मुंखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ ससियेल स्टाडिसफोराव बिथाङाबो पाकिस्ताननि लाहौरावसो जोनोम जानायमोन आरो बिथांमोना जेरै जोंनि हादरनि सुभाष चन्द्र बस चन्द्रशेखर आजाद लाला राजपत राय भगत सिंह बिथांमोना जेरै मान मोननांगौ बिथांमोना जेरै जोंजों मान होजानांगौ बिथांमोना बिदि मान होजायाखै जोंजों मान होजायो सोरो जवाहरलाल नेहरू महात्मा गान्धी नोंथांमोना राग दाजा आं गासिबो खोथाखौ मोजां खिन्थागोन नाथाय जों बेसोरखौ जेरैबायदि मान होयोना बे मान होनायखौ बिसोरो डिजार्भ खालामा आं बुंला नाथाय बिसोर जुदि डिजार्भ खालामोबा सुभाष चन्द्र बसमोन बायदिया बेनिख्रुइ 100% बांसिन 100% नङा एटलिस्ट 80% बांसिन डिजार्भ खालामो नोंथांमोना रागा जोंनानै भिडिअखौ माने केन्सेल खालामना दाथां आं बाथ्राखौ आं नंगुबै खोथाखौसो बुङो बे चेनेलाव स' बेखौ फारि नोंथांमोना मिन्थिगोन स' धैर्य हम आं मा खोथा बुंनो थांगासिनो स' नोंथांमोना मिन्थिगौना सुभाष चन्द्र बसआबो माने बे कंग्रेसनिनो मावथिमोन सासे नाथाय कंग्रेसनिखौ नोंथांमोना मिन्थिखागौ महात्मा गान्धीया माबायदि दैदेनदोंमोन महात्मा गान्धी बिथाङा जेरै माने सत्यग्रह सैथोनि लामाजों खिन्थु अहिंसा जेबो हिंसा खालामालासिनो आरो बेनि थाखायनो बे कंग्रेसआ बे ब्रिटिशजों खेबनै खेबथाम गाहाम थगायजाबायमोन गान्धी आरविन गोरोबथा ससियेलाव नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिदि गोरोबथा खालाम बिदि गोरोबथायाव जेबो उदांस्रिनि खोथाखौनो सावरायनाय जाया जास्ट माबा मोनसे होगोन जेरै जोंखौ बड'लेण्डनि थाखाय थगायगासिनो दं बिटिआर होलाय बिटिसि होदोंमोन दा बिटिआर होलाय बिदिनो थगायगासिनो दंमोन स' सुभाष चन्द्र बसआ मिन्थिबायमोन बिदि लामाजों थाङोब्ला जों उदांस्रिखौ मालाबाबो मोननाय नङा बेनिखायनो बे गान्धीखौ बुजायदोंमोन जोंबो माने एसे बिदिनि लामा लानांसिगोन माने दावहा टाइपनि बिदि अहिंसाजोंल' जों आन्दलन सोमावसारबाय थायोब्ला जोंहा जेबो आखायाव फैनाय नङा नाथाय महात्मा गान्धीया बेखौ बुङो माने नों नोंनि लामाजों थां आं बिदि लामाखौ सोलायनो हाया आरो आं नोंनि खोथाखौ गनाया होननानै जवाहरलाल नेहुरुआथ' बेखौथ' बाद दोनखा बे खाथियावनो थायो बे जेबो नङा बे सोमसा जायखौ होनो जि बुङो बेखौनो लाग्रा बे टाइपनिसो बे खामानि गैखाया खामानि गैया बे औ आं बुंदों आं बिदि गिदिरखौ बुंनो मोना बेखौबो आं मिन्थिगौ नाथाय आं बुंदों मानो बुंदों नोंथांमोना मिन्थिगोन स' सुभाष चन्द्र बसआ कंग्रेसखौ रिजाइन होनानै बे ओंखारलांनानै बे पाकिस्ताननि कमिउनिस्ट पार्टि बे समाव पाकिस्तानाव कमिउनिस्ट पार्टिया सोलियोमोन स' बे कमिउनिस्ट पार्टिनि मदद बिनानै बे आफगानिस्तान जानानै रासियायाव माने रुस हादोराव थांनायनि बे लाहार फाहार खालामो मानोखि बे सानोमोन सुभाष चन्द्र बसआ मानोखि नैथि मुलुग दावहायानो जोंनि बेस्ट सम जेराव जों उदांस्रिखौ ब्रिटिशनिफ्राय बिनो हायो माने जों ब्रिटिशनि कल'निमोन ना इन्डिया अस्ट्रेलिया श्रीलंका गासिबो ब्रिटिशनि कल'निमोन माने ब्रिटिशनि सिङाव थानाय हादोरफोर आरो उदांस्रि से दावहायावबो जोंनि भारत हादरनि बेसेबां सिपाहि आर्मि जों भारतारिफोरा ब्रिटिशनि जानानै दावहा नांनानै जिउ गोमानांदोंमोन उनाव ब्रिटिशआ जोंनो जेबो होआलासिनो मोनसे गोरोबथा बानायनानै थगायनानै दोनदोंमोन बेनिखायनो सुभाष चन्द्र बसआ एबार बिदिनो खालामफिनगोन साननानै बे होनदोंमोन माने जोंबो उल्था ब्रिटिशनि उल्थायैसो माने दावहा नांनांगौ ब्रिटिशजों लोगो जानानै लाब गैया नाथाय गान्धीया बुंदोंमोन माने
बिदिजों उदांस्रि मोनगौमोन होनबा नोंथांमोनानो साननाय गान्धीया मा बुंदों मिथिबाय गान्धीया बुंदोंमोन जोङो बिसोरनि गाज्रि समाव जों बिसोरखौ गाज्रिसिनाव खोलैसिननो हाया मा खोथा जाखो बिलाय नोंखौ खोब मोजाङाव दोनदोंमोन नामा माबा जोंखौ सैमा बादि बाहायनाया इंराजआ खोब मोजाङाव दोनदोंमोन गावखौ दोनदोंमोन खोना महात्मा गान्धीखौ आं मिथिला नाथाय बे बिदि बुंदोंमोन मा खोथा जाखो बिलाय आरो आं जा खोथाखौ बुंदों बे थार बे नंगुबै खोथा आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बे बुंदोंमोन जोङो बे सुथुरबाबो जों बिसोरनि गाज्रि टाइमाव बिसोरखौ गाज्रिसिनाव खोलैसिननो हाया सेकेन्ड वर्ल्ड वाराव बिसोरखौ मदद खालामसै बेनि उनाव जोंनि उदांस्रिनि बारै सावरायनोसै एथ' थगायजाबोखाबाय आरो बिदिसो सानना दंबावोमोन बिदिबा जों उदांस्रि मोनगौमोन ना लोगोफोर मालाबाबो मोननाय नङामोन स' मा खालामो बे मदद लानानै रासिया हादोरसिम थांनायनि लाहार फाहार खालामो नाथाय आफगानिस्तानाव आफगानिस्ताननिफ्राय रासियासिम बिसोर कमिउनिस्ट पार्टियाबो बेखौ मोजाङै गोसो गोरबोजों मदद खालामनो गोसो गैयामोन मानेकि बे समाव हिन्दु मुस्लिमनि दावरावआ एसे लासै लासै स्टार्ट जाहांखाबायमोन पाकिस्तानाव बिदि मुस्लिमफोरा एक्सट्रा हादोर बिनाया स' बेथ' सुभाष चन्द्र बसआ कलकातानिमोन ना बेंगलनि इण्डियानि स' बेनिखायनो एथ' गोसो गुवारै मदद खालामाखैमोन बेनिखायनो बेखौ रुस हादोरसिम लांग्रा एजेन्टआ लाङाखिसै बा मदद खालामाखिसै आरोना लांनो हाया बिदि होनना होबाय स' बेनि उनाव बेयो इटालि जार्मानि एम्बेसि थायोना हादोरफोराव स' बेफोरजों सावरायनानै बे जेसे हायो खस्थ' खालामनानै बे जार्मानाव थांनो हायो आरो जार्मानाव मोनसे साख्रि मावनानै जार्मानाव बे सोमावसारनायनि थाखाय लाहार फाहार खालामो जोंनि हादराव आर्मिफोराथ' ब्रिटिश इण्डियान आर्मिसोमोन ना ब्रिटिशनिनो आर्मि इण्डियान आरोना जेनेबा सिपाहिफोरा इण्डियान स' बिब्दिनो बुहुमनां दावहामोन ना बे सेकेन्ड वर्ल्ड वार बुहुमनां दावहायाव हमजानानै हमजादोंमोन आरोना गोबां सिपाहिफोरा जेनोब्लाथ' हमजानांगौ जायोना स' बिब्दियाव बे सुभाष चन्द्र बसआ बे हमजानाय इण्डियाननि सुबुंफोरखौ लानानै जाय ब्रिटिश इण्डियान आर्मियाव खामानि मावदोंमोन बिसोरखौ लानानै बे आजाद हिन्द फौज मुंनि मोनसे सरखार दायो सरखारबो दायो आरो मोनसे बे आर्म फर्स जेरै इण्डियान आर्मिफोर बायदि आजाद हिन्द फौज मोनसे दायो आरो जापानावबो बिदिनो हमजानाय जापाना सिंगापुर इंलेन्डनिमोन सिंगापुरा बेखौ जापाना लानो हादोंमोन आरो बेहाय इण्डियानि सिपाहिफोर हमजानायफोरखौ सब आजाद हिन्द फौजआव सोना होदोंमोन स' सुभाष चन्द्र बसआ बे जार्माननि मदद आरो बे जापाननि मदद लानानै नर्थ इस्ट जोंनि सा सानजा आसाम नागालेण्ड मणिपुर बिसोर दावगाबोयो आरो गोबां बे फौजखौ ना लोगोफोर मा बुंनो बे फौजखौ जोङो रेसपेक्ट होनो रोङा जायनि थाखाय जों दा बिदि इण्डियाननि उदांस्रि सैमा बादि जायालासिनो गावनि गोसोजों गावनो उदांस्रियै थांना थानो हादों बे आजाद हिन्द फौजनि थाखायसो आजाद हिन्द फौज लुवार बाजादों मेलेरिया जानांदों गावथार जादों दानस' जादों बे आजाद हिन्द फौज गैयाब्लाना बे महात्मा गान्धी बिथांनि बे लामाजों थाङोब्ला दिनैहालागै सैमा जानानै थानांगौमोन आं बेखौ बुंखायो स' बे आजाद हिन्द फौजनि बिग्रायनायाव बिसोर मा खालामदोंमोन इण्डियानि साइडनि सिपाहिफोरखौबो बिसोर बुंग्रोयोमोन गावनायनि सिगां नोंथांमोना हायोबा जोंनि साइडजों फै जोंबो इण्डियान जों इण्डियाननि उदांस्रिनि थाखाय नांगासिनो स' बिदियावनो गोबां बे खौराङा फुरा इण्डियायाव गोसारो आरो रयेल नेभि इण्डियानि जा नेभि दंमोन जाय ब्रिटिशनि सिङाव खामानि मावोमोन बेबो उनाव बिग्रायो सोमावसारो स' बेनि उनावसो इंलेन्डआ रियेलाइज जायो लोगोफोर कि इण्डियानि सिपाहिफोरनि अनगायै जाय ब्रिटिश इण्डियान आर्मि जाय इंलेन्डनि थाखाय खामानि मावो इण्डियान आर्मिफोरानो स' बेफोरनो जुदि जोंनि उल्थायै बिग्रायोबा जोंनि ब्रिटिशा ब्रिटिश साम्रायजोआ बे इण्डिया हादराव थानो हाला होननानै बिसोरो अब्लासो रियेलाइज जायो अब्लासो बिसोरो सानो जोङो इण्डिया हादरखौ गारनानै थांनायनि सम फैबाय आरो आजाद हिन्द फौजआ बुहुमनि बेबायदि मोनसे फौजमोन जेराव आइजो माहारि बा सिख्लाफ्राबो दावहा नांनो ओंखारबोदोंमोन बेहाय वमेन रेजिमेन्टबो दङमोन बेनि उनाव 1947 मायथाइयाव बिसोरो गोरोबथानि थाखाय सावरायनो इण्डियाखौ उदांस्रि होनोसै होननानै बेहायबो बिसोरो गोरोबथा गावसोरनि कन्डिशन्स दोनबावदोंसो ओरैनो उदांस्रि होजोबाखै बेनिखायनो बेखौ महात्मा गान्धीया एबार खेबसेयाव मिन्थिखाबायमोन बिथाङा बेनिखायनो बे सानखालि बेयाव प्रेजेन्ट गैयामोन जेराव बे उदांस्रिनि साइन होदोंना उदांस्रि जाबाय होननानै स' बेयाव बे प्रेजेन्ट गैयामोन मानोकि महात्मा गान्धीया मिन्थिखागौ
बिसोरो मायबा मोनसे कन्डिशन्स लानासो जोंनो उदांस्रिखौ होखागोन आरो बेदि साइन खालामनायाव सोर थांदों जवाहरलाल नेहरू बेखौ आं मा होनखाबाय बे जि बुङो बेखौनो मानिग्रासो बे सासे भिडिअफोराव बुंजाया लोगोफोर नाथाय नोंसोरजों खोथा रायलायबा गोबां खोथा बुंगौमोन बिथांनि बारै खिन्थु डाइरेक्ट बिदि बुंजायाना गाज्रि मोनो आरो एसे गिदिर मानसि गिदिर सुबुं डाइरेक्ट बिदि बुंजाया नाथाय नोंथांमोना आंखौ हमनो हादों दा एक्सप्रेसनखौ नायनानै माने बिथाङासो थांबावदोंमोन आरो बिथाङा मा एग्रिमेन्ट साइन खालामना फैदोंमोन मिथिगौ बे उदांस्रिनि एग्रिमेन्टआव लिरनाय दङमोन सुभाष चन्द्र बसआ इन्डियायाव फैफिनोब्ला बा इन्डियायाव बिथांखौ बोरैबा मोननाय जाफ्लाङोब्ला बेखौ टेररिस्ट होननानै नोंथांमोना गनायनांगोन आरो बेखौ जेलाव जोबना दोननांगोन नङाब्ला जोंनो गथायना हरनांगोन मा खोथा जाखो बे जायनि थाखाय जों उदांस्रिखौ मोनबाय माने बे ब्रिटिशफोरा बिराद गियोमोन बे सुभाष चन्द्र बसखौ स' बिसोरो आरो जवाहरलाल नेहरूखौ आं बुंखाबायना माबायदि टाइपनि मानसि बे मानो बेयाव साइन खालामदोंमोन मिथिगौ मानोना बे सुभाष चन्द्र बसजों जेला जायोमोन सुभाष चन्द्र बसआ जुदि इन्डियायाव फैफिनो बे मालाबाबो प्राइम मिनिस्टार जानो मोनामोन फार्स्ट प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया सुभाष चन्द्र बसजों लिरनांगौमोन स' बे साइन खालामबाय जेबो सानामोना बेयाव साइन खालामबाय बेनि उनाव बे गोरोबथायाव दंमोन नोंसोरो माने इन्डियायाव उदांस्रि जानायनि उनावबो ब्रिटिश आइनानो सोलिगोन माने ब्रिटिशआ जा आइन खालामना गालांदों बेनो सोलिगोन स्टप जेरावबो साइन मारिजोब्बाय स' गासिबो गोरोबथाखौ खालामजोब्बाय बेनि उनाव बेनि उननि सानखालि उदांस्रिखौ फाइनेलि मोनमारबाय आरो जोंनि नैबे फिरफिलाखौ बिर होबाय लाल किल्लायाव एकदम मानसिफोरा जोबोद खुसि उदांस्रि मोनबाय जोंनि हादरा नाथाय बेनि सिंनि खोथाखौथ' रावबो मिन्थियाना लोगोफोर सिङाव मा गोरोबथा खालामनानै फैखो बेखौथ' मानसिफोरा मिन्थिनानै मोनासै मिथिनायाव स' नोंथांमोना प्लिज दा मिन्थिना लानानै एटलिस्ट माबा मोनसे सेन्सथ' फैदोंना जों सोरखौ बांसिन रेसपेक्ट होनांगौ सोरखौ बांसिन माने जायफोरखौ मान होनांगौ स' बेनि थाखायनो नोंथांमोननो खिन्थादों मानोना बिथांमोननि खस्थ'आ जोंनि थाखाय जा खस्थ' खालामदों बे ओरैनो दा थांगारा आरो बिथांमोना मा गनायदोंमोन माखौ गनायना लाबावदोंमोन बे गोरोबथायाव मिथिगौ बे जवाहरलाल नेहरूआ बे आजाद हिन्द फौज जाय जोंनि थाखाय लुवार फानसौ अरजानानै ओंखाम मोनजाया मा मोनजायालासिनो बे हाग्राबारि मणिपुर इम्फल बेनि हाग्राबारि पाहार सायाव अखायाव थानानै जाय गावनि जिउखौ गारनानै माने बेसोरखौ माने मा होनना गनायदोंमोन मिथिबाय गद्दार आर्मि गद्दार बुजिदोंना गद्दार माने मा बर'आव गद्दारनि आर्मि होननानै गनायदोंमोन आरो बिथांमोनखौ बुंदोंमोन जाय आजाद हिन्द फौजआव दं बिथांमोनखौ इण्डियान आर्मियाव लानाय जाया जाय गोदान इण्डियान आर्मि दाजागोन भारत उदांस्रिनि उनाव बेहाय बिथांमोनखौ लानाय जाया आरो बिथांमोननो पेन्सनबो होनाय जाया आरो जों आजाद हिन्द फौजनि बागै मोनथियानो बारा नङा होमबा लोगोफोर जोंनि ससियेल बुकफोराव नाय नै 2-3 पेजाव आजाद हिन्द फौजखौ फोजोबनानै दोनो नङा होमब्ला लोगोफोर माने 1942 मायथाइयाव सुभाष चन्द्र बसआ आजाद हिन्द फौजखौ दादोंमोन आरो 1944 मायथाइयाव जोबस्रांलांदोंमोन बिदि टाइपनि लिरना दोनो मा बिथांमोननि खस्थ'खौसो बांसिन मेनसन खालामनांगौ बिथांमोननि अनगायै उदांस्रिखौ मोनखायामोन आरो जुदि बिथांमोना जोंनो माने सापर्ट मोनोमोनब्ला जोंनि हादरखौ बिदि गोरोबथा खालामलायनाय उदांस्रि लायामोन फुल्लि इन्डिपेन्डेन्ट बानायगौमोन दासिमबो जोंनि हादरा फुल्लि इन्डिपेन्डेन्ट नङा बै गभर्नर माने इन्डियानि फार्स्ट गभर्नर गपाल रावआ बे अथ टेकिं जाया होमबा सतबांसा लानाय बे सेरेमनियाव बे इंलेन्डनि राजानि मुंखौ लानानैसो सतबांसा लानांदों अब्ला मा जोंनि हादरा फुल्लि इन्डिपेन्डेन्ट आरो जोंनि हादराव बे इंलेन्डनि रानिया दासिमबो उइदाउट भिजा फैनो हायो बे मा जोंनि फुल्लि इन्डिपेन्डेन्ट ओमफ्राय जोंनि प्राइम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्टआ थांनोब्ला बेहाय जों भिजा लानांगौ बुआ आरो जोंनि हादरा दासिमबो इंलेन्डनो टेक्स पे खालामगासिनो थायो नोंथांमोना सार्च खालामना नायनानै ला बेसेबां टेक्स पे खालामगासिनो थायो आरो जों जा कमनवेल्थ गेम्स होनो ना बे कमनवेल्थ गेम्सआ मानि थाखाय नोंथांमोना मिथिगौना मिथिया बे कमनवेल्थ गेम्सआव जिखिनि कान्ट्रिसफोर बाहागो लायो बेफोर कान्ट्रिसफोरा जाबाय जाय इंलेन्डनि साम्रायजोनि हादरमोन स' बेफोरखौथ' बयकट खालामनायानो मोजां आंनि बादिब्लाथ' माने इंलेन्डआ जाय हादरखौ
गोदो माने खुंबोदोंमोन, गोदो गावसोरनि सिङाव गाग्लोबदोंमोन, बेफोर हादोरासो कमनवेल्थ गेम्सआव बाहागो लायो लोगोफोर। आरो लोगोफोर आङो महात्मा गान्धी बिथां आरो जवाहरलाल नेहरू बिथांमोनखौबो आङो डिसरेसपेक्ट खालामाखै। माने बिथांमोनाबो गोबां खस्थ' खालामदों, सोमावसारदों, नाथाय मानो जों थगायजानांगौ? जों एथ' बोसोर 200 बोसोर जों थगायनानै जों खुंजाबोखाबाय। बिसोर बे समाव जेब्ला जों उदांस्रिखौ मोनखाथारनोसैमोन, फुल्लि इन्डिपेन्डेन्ट, बे समाव बिसोर थगायजानो नाङामोन। बे समाव खिन्थु महात्मा गान्धी बिथाङा मिन्थिखादोंमोन थगायफिनगोन होननानै, बेनिखायनो बे सानखालि बिथाङा जेराव बे एग्रिमेन्टआ साइन जादों बे जायगायाव बिथाङा प्रेजेन्ट गैयामोन। जवाहरलाल नेहरू बिथाङा दंमोन आरो बिथाङानो बिदि खालामनानै फैबाय। स' बेखौ आं बुंनो हाला, नाथाय जवाहरलाल नेहरूनि गोबां माने माइनास पइन्ट दं, बेनिखायनो आं बिथांखौ बुंला आङो। आरो जवाहरलाल नेहरू बिथाङा माने गोबां माइनास पइन्ट दंबावो आरोना, बिथाङा गावनि बिजामादैखौनो बुथारहोनाय, माने बिदि गोबां दं। बेफोरखौ आं नोंथांमोननो बेयाव खोन्थाजोबा, बे जवाहरलाल नेहरूनिसो बाय'पिक जालांगोन। जास्ट आं नोंथांमोननो खिन्थानो थांदोंमोन, माने बे भिडिअखौ बानायनाया जोंनि हादरा दासिमबो मोजाङै फुरायै उदांस्रि मोनाखै, बे खोथाखौ आं नोंथांमोननो खिन्थानो थांदोंमोन, माने खिन्थानो लुबैदोंमोन, बेखौ खिन्थाबाय आं। आरो जोङो थारैनो जायखौ जों बांसिनै मान होनांगौ बे खोथाखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदोंमोन, जाहाथे बिथांमोना जा डिजार्भ खालामो बेखौ मोननो हायो। आरो आजाद हिन्द फौजखौ प्लिज सापर्ट खालाम। आरो नोंथांमोननो आं रेकमेन्ड खालामो मोनसे फिल्म, बे कबीर सिंहजों बानायजानाय फिल्म नामा जाहैबाय द फरगटेन हिर'। बेखौ नाय नोंथांमोना, बेखौ नायबा मिथिमोनगोन बिथांमोना बेसे खस्थ' खालामदोंमोन। स' बे फिल्मखौ नाय नोंथांमोना। आरो बेखिनिखौनो बुंबाय दिनै। नोंथांमोना खायसे गाज्रि मोनदोंबा मोनदोसै, माथो बेनो थार खोथाया बेनोब्ला आं बेखौ जेबो खालामनो हाया। थार खोथाखौ आं नोंथांमोननो लाबोबाय। आरो जायफोरा नोंथांमोननि आं बे दिनै बुंनाय खोथाफोरखौ एसे इनफरमेटिभ बा इउसफुल मोनदों, प्लिज लाइक खालामनानै गालांदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। जोबनायाव बेखौनो बुंबावो, भगत सिं, सुभाष चन्द्र बस, द रियेल हिर'स अफ इन्डिया, followed by Gandhi, Jawaharlal Nehru, and so on. गाबोन भिडिअ लानानै फैया 15 आगस्ट, बेनि उनखालि आं मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैगासिनो। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जय बर' हारिनि, जय हिन्द, वन्दे मातरम, इनकलाब जिन्दाबाद।